नंगौ बे समाव बयबो मिथिगौ दे थांनाय साननैसो सिगांनो चिरां जिल्लानि बे उदालगुरि ओनसोलाव माखासे दंफां दानखान्दा मुराखौ लानानै गोबां ससियेल मिडियायाव सावरायनायखौ नुना मोननाय जादों आरो आथिखालनि सरकारखौ एबा आथिखालनि सरकारावहा दानफायनाय जादों होननानै गोबां ससियेल मिडियाफोराव सावरायनायखौ बे समाव जों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नुना मोन्दों। दा बेखौ लानानै जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय सैथोआ मा थारैनो आथिखालाव ससियेल मिडियानि गेजेरजों जानाय जाबायदि भाइरेल दंफां मुराफोरखौ लानानै एबा हाग्रा दानस्रांनायखौ लानानै बाथ्रा सावरायनाय आरो दान्थे बिदान्थे सोलिबाय थादों बेखौ लानानै सैथोआ मा आरो थारैनो बेयाव माबायदि आरो बे दंफां मुराफ्रा माब्ला दानजानाय बेखौ जों सैथोखौ दिहुननो थाखाय जों बड'लेण्ड बुब्लिया चिरां जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि ओनसोल सान्तिपुर बायदि बायदि ओनसोलाव हाबनानै जों बिनि थार आरो गुमुरखौ जों मिन्थिनो थाखाय जों ओंखारबोदों। दा बेयावहा गोबां रायजो राजाफोरा बेखौ लानानै एबा जों रायजो राजाखौ जों सोंथि मोनफ्रोमबो बेफोर सैथोखौ जों गासैबो रायजो राजानिफ्राय नङाब्लाबो साफा सानै रायजो राजानिफ्राय जोङो मिन्थिनो नाजागोन थारैनो बे बिथांमोना बेसेबां बोसोरनिफ्राय थाफैदों ना थांनाय 2 बोसोर सिगां आथिखालनि गोदान सरकार प्रमोद बर'नि दिदै सरकार समावसो फैदों ना बिनि सिगांनो फैदों जों बेफोरखौ जों मिन्थिनो नाजागोन। दा बे समाव जों गिबियावनो जों थागिबि बिथांमोना मा बोसोरनिफ्राय थाबोदों आरो आथिखालनि भाइरेल जानाय दंफां मुराफोरा बेसेबांसो बोसोरनि बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन। बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नोंथांमोननि बे ओनसोलावहा जे दंफां मुराफोरखौ लानानै माखासे ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंदों। दा नोंथांमोना बेयावहा बेसेबां बोसोरनिफ्राय थाबोदों आरो बे ससियेल मिडियायावहा दंफां मुरा भाइरेल जानायफोरा बेसेबां बोसोरसोनि माने जोंनि बे थानाया दिनै गाबोननि थानाय नङा। जोङो 2005निफ्राय 4आवनो दङ बे हायाव। ओमफ्राय बे जोंनि जिथुनाखि दानफायनाय दंफांनि मुरा बेबो रावबो जाम्बा नङा। बे गोदानै दानफायनायखौ अलरेडि बयबो सिनायखायो। बे सोरबाफोर माबाफोर खेबना लांनाय जिथुनाखि बे जाम्बासो आं डाइरेक्टलि बुङो। माब्रै होनोबा गोदान दानफायनाया मा रोखोम आरो गोजामै दानफायना थानाया मा रोखोम बेखौ बयबो नायनानै सिनायखायो। बे मोनसे जोंखौ गुलाय गुजाय रायजोनि गेजेराव बेफोरबायदि जाहोनो थाखायसो बेखौ जोंनि सायाव फल्स गेलेदों आरो बे जोङो गोबाव समनिफ्रायनो बे जायगायावनो दंखायो आरो बे जायगायावनो थागोन आरो बे जायगानिफ्रायनो जों जेरावबो थांखाया आरो थांनो होनना फैखायाखै। जोंहा हा हुबो गैखाया। बे हिसाबै जों बे जायगायाव दंफैयो। जाय बिथांमोना बेफोरबायदि इलिगेल खालामदों बेफोरबायदिखौ दामाव जोंबो गावनिनो जाथिखा राव मोनसे हारि मोनसे जोंनि गेजेराव बेफोरबायदि गुलाय गुजाय खालामनायखौ बिथांमोना बन्द' खालामो बेखौनो जों खावलायो। थारैनो बे समाव बिथाङा फोरमायदों जे साननैसो सिगांनिफ्रायनो ससियेल मिडियानि गेजेरजों जा भाइरेल जादों आरो जा सावरायबाय थानाय जादों बियो गोबाव समनिफ्रायनो होननानै बुंदों आरो मैया दाखालिनि दंफां दाननाय नङा होननानै बिथाङा फोरमायदों आरो बेबायदि जों माखासे रायजो राजा बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन। बे समाव नोंथाङा बिथांनि थागिबि बे ओनसोलनि थागिबि नङा होमबा? मा फोरमायगोन दा बे समाव गोबां नोंथांमोननि ओनसोलखौ लानानै सावरायनाय जादों। आङो गिबियावनो खुलुमनाय जासिदों जोंनि बड'लेण्ड बुब्लि चेनेलाव आरो जोंनि रायजो राजाफोरनो। दा गोबां जे भाइरेल जादों बे दंफां मुराफोरखौ लानानै दानस्रांनायफोरखौ लानानै खिन्थु दिनै गाबोन बोसोरसे बोसोरनैनि गेजेराव जों बे जायगायाव फैयाखै। जों बे प्रमोद बर' सरकारनि जोङो जे सरकार बे सरकाराव जों हाबनाय नङा। जों सिगांनो हाबखानायखा। जों BPFनि सरकारनि आमोलावनो बे जायगायाव दंखायो। प्रमोद बर'नि सरकाराथ' बावैसो 2020निफ्रायसो जादों खिन्थु बिनि सिगाङावनो बे हाग्राखौ दानफायखादों बे हाग्राखौ एवखादों। ओमफ्राय दिनै गाबोन बे मुराखौ लानानै जे दिनैहाय भाइरेल खालामदों दावराव खालामदों बेनि गेजेराव आं बुंनो सानो जों फैयोब्ला बे मुराफ्रा गासैबो गोसोम गोसोम बेबायदि सावफ्राम जानाय बा दानफायनानै सेवलांखानाय बेबायदि जादों आरो बेफोर मुराफ्रा दिनै जोंनि नुनायाव बेवहाय सेक्रासि दङ, लालि दङ, गाम्बारि दङ, बेनिफ्राय तितासाप दङ। बेफोर मुराफ्रा गैयाब्लाबो 30-40 बोसोर नांगौ सेवनो। अब्ला दिनै जों बेखौ दानफायनायखौबो जों नुफैयाखै बिनि दालायखौबो जों नुफैयाखै। जों फैयोब्ला बेफोरो अलरेडि माने बायखाबाय। सोर लांखो लांजोबखो जों बेखौबो बुंनो हाया। नाथाय जों दिनै फैदों दिनैहाय जाय सरकारफ्रा दिनै रुलिं बा सलायगासिनो दङ दासिमाव दिनै बिसोरनि हेफाजाबजोंनो माबा मोनसे नि गेजेरजोंहाय जोंनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ जों मोनगोन खोमा बेबायदि आसाखौ लाखिनानै जों दिनै आवगायलांगासिनो दङ। थारैनो बे समाव बिथाङा रोखा फोरमायबाय थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिथांमोना बेयावहा रायजो जाबोदों। मानो होनबा आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय BTR सरकारा 2 बोसोर जाबाय एबा 3 बोसोराव आगान होनोसै। नाथाय बिथांमोननि सिगाङाव जाय बिथांमोना सरकार सालायदोंमोन बे समावनो बिथांमोना बेयावहा रायजो जाबोदों होनना बुंदों आरो बेबायदिनो जों मिथिनो नाजागोन जे
बुंनाया बेनो आंनिफ्रायबो बुंनाया बेनो आङो माने जायफ्रा जोंखौहाय गावसोरनि मुलाम्फानि थाखाय दंफांनि बेलायाव जानानै जोंखौ गोदनायाव दुरुं होनानै बे दा जों हाजि हाराव हा गैयि मानसिफोरखौसो दुरुं होनानै दा बोनायाव जों नुदों आरोखि जुदि सरकारनिफ्राय गोजौ लेभेलनिफ्राय माबा मोनसे जुदि जोंनि सार्भे माबा माबि अर्डारा जुदि फेलें जानानै जुदि आरो 7 बारनि बारा जुदि माबा मोनसे जानांगौब्ला बेयावहाय रायजोफ्रा जों गसंगोन आरो जों जायफ्रा जोंखौहाय दिनै हाजि हाराव खालामनो गोसो बर'नि सेन्टिमेन्ट गैयि मानसिफोर रांनिल' सेन्टिमेन्ट लाग्राफोर जों बिसोरखौसो जोङो एसे माबानाय जागोन खिन्थु आङो रावबो सरकारखौ आं संखारिया UPF-ब्लाबो आं संखारिया BPF-ब्लाबो आं संखारिया माने जोङो 2004 सननिफ्राय बेहाय दोङो जोंनि हाग्रामा सारा जेसेबां दैदेनबोबाय जों बे आमोलनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो जोंबो थाबोदों दोङो जोंहा बिसोरखौबो दाबो गोसोआव जोंहा गाज्रि मोननाय गैया आरो सोरबा सरकारखौबो जों संखारिनाय गैया जोंना संखारिनांगौआ बिसो जे मिडियानि थ्रुयै जानला मानला मानोथो खोथा मिथिया गुदि मिथिया गावबा गाव लाबानफोरनि थाखाय मानो बा बेलेग खोथाखौनो मानोथो जेनेबा हादानफोराव सोना होनानै मानसिफोरखौ हाजि हाराव खालामनो मानो जुजिबाय थायो आं बेखौसो संखारिदों आरोखि नाथाय दिनै जायफ्रा दैदेनगिरि बिथांमोनाबो लिंना लाबोजानाय हिसाबाव फैनो गोनां जायो बायध' जायो नायफैनो गोनां जायो बिदियावहाय नुलांनायाव बिथांमोना जुदि माबा मोनसे स्टेप लानानै गोजौ लेभेलसिम थांनानै जों जुदि होखारजायोबा बिनि दायथ'खौ सोर लागोन दानि सरकाराबोथ' लानो हानाय नङा आरो थांनाय सरकाराबोथ' लानो हानाय नङा होमबा जोंनि माखासे गैजारोङै जोंनि जेनेरेसन दाखांनो फैनाय माखासे जिथु जोंनि फिउचारनि थाखाय जोङो मिजिं सिमां नुनाय बेफोरनि दायथ'खौ सोर लागोन जोंनि बर' हारियानो साफा साफा लालाङाब्ला बिनिखायनो आं बिथांमोनखौ खावलायनो सानदों जुदि जों माबा मोनसे जायोब्ला जों माबा मोनसे हिदान्त लानानै बिथांमोननि न'आवसो जों थांनाय जागोन जों डाइरेक्टखा जों थांनाय जागोन आङो बेखौनो बुंनानै दोनथ'बाय आरो जेन भबिष्यत बेबायदि दा खालाम आंनिफ्राय नाथाय ससियेल मिडियायाव माखासेफ्रा बुंदों जे दंफां मुरा होनानै बे रनजित बसुमतारिनि समाव जानाय होनना बुंदों बे सैथो नामा रनजित बसुमतारिनि सनावबो जायाखै बियो बेखौहाय सोरबाया गावनि राजनितिनि आं दहायनो बुंबाय मुलाम्फानि थाखाय मावदों आङो UPPL-खौबो दुसिया BPF-खौबो दुसिया बिथांमोननि आमोलाव बे बाथ्राया जायाखैनो बियो दिनै साल दंफांफोरा 70-80 बोसोर जोरो तितासाफोरा जोरो नङा बेफोरथ' मुराया थाखागोनानोखा बेखौ दानि जुगनि मानसिफोरा आरो साननांगौ गोरलै बाथ्रा नंलिया बेखौहायनो लानानै जुदि राजनिति गेलेयोबा बिथांमोना गेलेथों बिथांमोना राजनिति गेलेनानै गोजौ लेभेल थांनो सानदों नाथाय नोंथांमोना थांब्लाबो नोंथांमोना रायजोनि मोजां मावनाय नङा दा जोंखौनो मोजां मावाखैबा थांनानै नोंथांमोना मा मोजां मावहैगोन बेखौसो सिन्था जानांगोन ना जोंहा आं बेखौनो खावलायनो सानबाय मोननै पार्टिजोंबो आंहा एगेन्स्ट गैया आरो जायफ्रा बुंदों बिथांमोनखौ आङो एगेन्स्ट गैया नाथाय आं बुंदोंसो जों जुदि माबा मोनसे जानांगौब्ला नोंथांमोनखौसो जों मोनगोन आं बेखौनो बुंनानै दोनथ'बाय निश्चय थारैनो बे समाव बिथाङा फोरमायबाय बे माबे समनिफ्राय बेबायदि जादों आरो आथिखालाव भाइरेल खालामनाय माखासे जाथायखौ लानानै बिथाङा सांग्रांथि होदो जे जुदि बे भाइरेलनि गेजेरजों बिथांमोना जुदि सरकारनि इनिसिएटिभआव एबा सरकारा जुदि माबा मोनसे आयेननि राहा लानायाव खारनो गोनां जायोब्ला बिथांमोनानो रेसपन्सिबिलिटि जानांगोन होनना बिथांमोना सोंखारिखादों आरो बे समाव जों बिथां आदानिफ्रायबो मिथिनो नाजागोन बे समाव मा फोरमायगोन जे आथिखालाव नोंथांमोननि ओनसोलाव दंफां दानफायनाया आथिखालनि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि माबायाव जादों होननानै गोबां मानसिफोरा माने ससियेल मिडियाफोराव बुंदों मा बुंगोन बेथ' नंखाय जोङो जेब्लानोखि फेरेंगा सानियाव जों थांदों आरो फेरेंगाखौ जोङो मोनसे खौरां बुंनानै फैदों जोङो आगोलाव जि लांदां जानानै थाखाबाय आरो बे लांदां जायगायावनो जोङो हाबदों आरो जोङो गोदान दाननाय जायाखै आरो दाननोबो जों होआखै बहुत मानसिफोर फैयो बेबायदिनो हादान नागिरफैयो खिन्थु जों बिसोरखौ मोनसे सिमा होनानै जों बिथिं माने बारहोखायाखै खारन बिथिंबो जोङो जिब जुनार नांगौ आरो जों बिफां लाइफांनिफ्राय जों मोजां बार मोनो अक्सिजेन मोनो बिफां लाइफां आरो मानसिजों जोंहा सोमोन्दो थानायखाय जोङो बे बिफां लाइफांखौ दोननाय जादों जोङो इलिगेल हायाव थादोंब्लाबो जोंहाबो मोनसे साननाय दङ जे बिफां लाइफांखौ जोंनो नांगौ खिन्थु जोंहा उपाय गैयियाव जोङो बेबायदि थानो गोनां जादों जोङो थांना थानो थाखाय जोंनो बिथा नांगौ जाहा बे बिथाखौ जोङो बेयाव जों नागिरनानै जों मोनफैदों आंबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय आं फैदों खिन्थु दिनै जों बेयाव फैनानै गोबां रंजानाय मोनदों आबाद जादों जेराव दैल'सो जाहा बेयाव प्रब्लेमा खिन्थु दायो मोनसे पेट्रलिं रुट जादों आरो बे पेट्रलिं रुटआबो जोंनि थाखाय हान्था मेलानि थाखाय गोबां माने मोजां जादों आरो बिजनेसनि थाखाय मोजां जादों आं बेखौनो आङो हामबायना बुंदों नाथाय आथिखालनि एनजिअनि सोमोन्दै मा बुंगोन एनजिअआ दंफां लाइफां सेफटिनि थाखाय मावदों बे एनजिअनि
गुवारै आं एसे बेखेवना होनो जेब्लानोखि बे एनजिअ ग्रुपखौ दानानै होदों आरो बिथांमोना बे टटेलि बे मैसो गारिजों बोनाय दंफां हाख्लायनाय हन्डा खोनाब्लानो बिथांमोना होसोबोयो आरो हमनानै लाङो साइकेलजों नारनाय दंफांफोरखौ नुयोब्ला बिथांमोना साइकेलखौ हमनानै लाङो बेनिफ्राय बेबायदिनो बे दंफां मावनाय हन्डा गाबनायफोरखौ जों खोनानो मोनाखै आरो एनजिअ फैनायनिफ्राय बेसांखिनि माबाया टटेलि बन्द जादों आरो थारैनो बे समाव बिथाङा फोरमायबाय आथिखालावहा एनजिअखौ लानानैनो जेराव बिटिआरआव हाग्रा बिफानखौ लाना गोबां दावराव दावसि जेराव आथिखालनि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दानानै होनाय एनजिअनि थाखायनो आथिखालाव बिटिआरनि माखासे हाग्रा संरैखा एबा हाग्रा बिटिआरनि सम्पदखौ रैखाथि होबाय थादों होननानै बिथां रायजो राजाफोरानो फोरमायदों मानो होनबा आथिखालनि बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दाना होनाय एनजिअखौ गोबां मुं सुदों नाथाय आथिखालाव जों रायजोनि गेजेराव ग्राउन्ड जिर' रिपर्टनिफ्राय जों रिपर्ट लाफैदों जे सैथोआ मा थारैनो बिथांमोना फोरमायदों जे आथिखालनि एनजिअ दाना होनाय लाइमोन एबा मावथिफोरनि थाखाय आथिखालाव हन्डा गाबनो मोनला होनना बुंदों बिफां लाइफां जिब जुनारफोरा संरैखायाव दङ होननानै बिथांमोना फोरमायदों बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय राजिब बसुमतारी।